हेलौ लोगोफोर, जोंहा फुंजानि फुंजा आइजों आंजों बारियाव फैलायबाय। नै बारियाव मा मैगं खादों नायदो। जोगोनार बिजौ खादों आरोना, ओमफ्राय नै ओरैजाय जुखामबो दं। आइया खागासिनो, ओमफ्राय नै बेनिफ्राय आङो लांसै आरोना। साथामल' आरोना जाग्राया, बेखायनो एसेल' खादों आरो। नै बिबारा माजों संगोन होनबा बेखौ जोगोनार बिजौजों संसै, फाजा बायदि एसे। ओमफ्राय आंनिया ओरैजायहाय आं दा फारसेथिं ओंखामबो जानबाय आरोना। ओमफ्राय नैबेहाय आं केरेला फाजा एवदोंमोन, बियो मोनबाय। ओमफ्राय माखासेया मोनबाय थाथोंसै। ओमफ्राय नै आं थाइजौ नायनो फैलायबाय। थाइजौ बारा गैला, गाहाय गाहायाव गैला, गोजौ गोजौआवल'सो दंसै आरोना। नै थाइबा थाइनै नुहुरो। ओमफ्राय ओइथिं फारसेथिं दंबावो, नै ओरैजायबो नायलाय, ओइ नै जुमबोनां र', थाइफा थाइनैल'सै। ओमफ्राय अखा हाबोदोंसो। नै अमायाबो ओंखाम उखैबाय आदार। ओमफ्राय नै बियो मेटामुरि बिफां आरोना। गोलोम बोथोराव ओरैबायदि मोजां ना, नै बेहाय थानो जिरायनो बार खोलो खोलो जि मोजांखा आरोना। बेहायनो जिरायबाय थायो जों गोलोम बोथोरबा, माने आं न'आव फैबा आरोना, आं बेहाय जिरायफायो। बिराद मोजां मोनो बार खोलो खोलो। एबार न'आव थांफिनसै। ओमफ्राय मोनसे बिफां खिथानो बावदोंना, नै लिसु। एबार जोंनिया लिसुआ थायाखै आरोना, थाइफा थाइनैल'। आदानि फिसालाखौ स्कुलाव लायदों आरोना। नै ओंखाम ओंख्रि मोनखांजोबनानै नै गथ'खौ स्कुलाव लांफैदों आरोना। जि मोजां मोजां न' दंखायो माथो ओरैबो। आं खेनसे फैबा नै बियो थंल' गायसननायमोन, बे माबाया न'आ, बेयो बिल्डिङा। जोङो ओइथिं नुनाया इसिनाव फैदोंमोन आरोना। मोनसिगोन। ओइ आसा जोंनि गारि होनदायो।